जागोन ओंखाम माव जागोन सिखारनानै ओंखाम जागोन जाबाय मैया जायाखै आंहा दसे डिउटिखौ ओरैसो मारिदोंमोन मा होनना बुंबावनो फुंनि समय ओंखाम जायोबाथ' बुहुत मोजां खोथा आदाखौ नाङा आदाया फरायखांथ'वाखै टाइम जाथ'वाखै ओरै फै उखसाय हरदोंब्रा बे ओरैबायदि फैदो फै ओंखाम गोजांसो गाइखेर गुदुं मा होनदों आदाखौ बिदि एग्लि हरनाङा नोङो मारै खालामदों मादैलाय खालामलाय गुड सेलुट बाबाखौ होनहरो ना होनहरो बाबाखौबो आं बिफाखौ सेलुट होननानै दा हरो नालाय गावसोरबो सेलुट जाफाबाय आरो दे गमामायैनो आंनि फिसाजोआ जानानै आरो एसे लादेरबावलायनानै जाजोब्बाय आरोना नै बाबाया मानो स्लिम जालांजोबासै जि आदानि खालामखायो ब्रेकफास्टआ दिनै गाइखेर ओंखाम ओमफ्राय थाइबानि दुध बिस्कुट पतन्जलि इयाबो गाइखेर ओंखाम बिस्कुटखौ जाला जायो दे जायो बिमाना जेबो कारबार गैथ'वा हेलौ मा एग्जाम सोरनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरावबाय सरमा जिउ फबाननाय महर लानाय सोरनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोब्बाय साइलामोन जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना फुङावनो दुगैस्रां लोबस्रां खर' माथा लोबस्रांनानै आलारि बाथि लागायनानै लाबाय आङो बेनिफ्राय सोरबा बिमामोनहा आइखौ एसे गोबाव लाखिथ'बाबा मा जायोमोन मादैखौ एसे लाखिथ'बाबा मा जायोमोन होनना बुंदों कमेन्टआव बेबायदि लिरना हरदों आरोना ओमफ्राय गैया बेस्रा ईदनिसो सुटिल'मोन नालाय बेबो थानो मोना आरोना भिडिअआ गोबां लेट जाबोबाय खिन्थु ईदनि समावनो फैदोंमोन आया ईदनि बन्द'आवहाय अफिस बन्द'मोन नालाय अफिसार मानसि ईदनि बन्द' जोबनाय लोगो लोगो रबिबारखौल' एसे थानो मोनबाय ओमफ्राय थांफिनबाय गैला आरोना अफिस हमहैनांगौ नालाय थ' नायलाय हेदो बिदिब्ला आं दिनै ब्लग नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बायबाय मा बायबाय दे दा आदा सोनो रोंगौ दे दा आं सोबाथाय गावासो सिथों खालामगोन दा आन्दा जाबा सोखुमानोसै माथो बख'खो नोंलाय दोनथ'दो मा दे गोमागोन आरो नङाबा नों सोबाय था एखमबा बिदियावबो जा बावगोमालायनाय टाइम पास जायो आरोना दे सोबाय था आं खालामगोन दे आं लेमगोन दे अबेनि आपेल जाग्रा बेलाय जाज्रांबाया सैनि जानानै सिरि ओमफ्राय बा दिनै ब्रेकफास्टआ आंना ओमफ्राय बा एथ' इदि आरोना मालानिफ्राय पास्टेल देखाया नोंखौ देखाया सना स्टिल ब्रेकफास्ट जाफेरनायहाय हाखा हुखा जाग्रा मानसियालाय बाबा समा जाथारदोंहाय नै थारमाने आरोना सिनि थाव गारथ'नोसै सानलायबाय हेल्दि जानानै थाथ'नोसै सानलायबाय र' खयदिन जानो हायो पात्ता गैया आरोना आंना दानो बोरैबा जाबानो एकदम जाब्रासो ओमफ्राय ओंखायनो बिथाङा बुंदों एसे थाथ'नोसै आङो थाव आरि जाथ'ला होननानै बुंबाय नालाय एसेया खयदिन नोंना होनबाय बिदि थाव आरोना माने थानो हासोमथारा नालाय आङो ओंखायनो बिदि एग्लिहरबाय आरोना आंखौहाय थ' हानायमानि थाथ'नोसैलाय बिराद हेभि जानाय देखायगासिनोबो दङना आङोथ' जागासिनोबो दङ आरोना फुरा हेभि सानसे हेभि जागासिनो दङ थ' दा एसे हेल्दि सोलिनो नाजानोसै आबां जाबांखौ सोथ'ला जेबो एक्सट्रा सोथ'ला गथ'फोरनि पेकेट जाखोन्दाफोरखौबो सोथ'ला सानथ'लायबाय बेखिनि हेल्दि जानानै थाथ'नोसै दा सानसुआव एसे माबा मोनसे हेल्दि जानो नाजानोसै थ' थावखौ गारथ'नानैसै सानबाय आरोना ओमफ्राय लोगोसेनो अमाखौबो थाथ'नोसै सानथ'लायबाय बारा गोबाव नङाबाबो एसे आरोना ओमफ्राय बाया मोजोमा ग्रिन टि एसे बानायनानै लोंसै आरोना 8 hours later आयौ आंनि ब्लग बानायनाय सिदा बेलासियावसो आरोना गरमजोंनो न'आव थानानै एकदम खर' माथा साग्लुंजोब्बाय जेने थेने नै जाब्रायनो ओंखारबोदों बिदायाबो टिउसन टाइम जानोसै बिथिंजायनो फैबाय मानो होनबा दा आन्दायलायगोन ना बेलेग लामाथिं थाबायोबा बाहेरायाव मालाय मा ओंखारनानै थाबायनो बारानो गैयाबा अरखि बायदि गासिबावबो थेवबाबो ओंखारबोबाय जोङो बिमा फिसाजो एसे आलाय सिलाय थानायावनो ओमफ्राय ओरै आफायाबो माबाखौ अबेनि हानो सिंगार बेगखौ खामसालियाव दोननानै फैफिनबाय आरोना बियो साबियाथ' आं लाबोदों नालाय ओमफ्राय गरमजोंनो मा ब्लग बानायनो मा मानो जाबाय आं ओरैबायदि गरम नाथाय बिनि गेजेरावनो आंनिसिम माखासे भिडिअ सफैदों बिथांमोनहा अमरनाथआव डिउटि हैनो थांगासिनो दङ अमरनाथ यात्रा समय
खाफालनि खोथा होननानै साननांगोन आङो बेफोरबायदि जायगायाव डिउटि मोननायाबो बिथांमोननि डिउटियाथ' आरो मा मालाबा गोजौआव मालाबा गाहायाव मालाबा गन्दगलावबो मोननो हागौ थ' दा बेफोरबायदि निस्टार जायगायाव डिउटि हैनो थांगासिनो दङ ओमफ्राय होननो गाव खिथाहरबाय नालाय लामाया गोजौ गाहाय आरो बेबायदि होननानै ओंखायनो आं होनबाय एसे भिडिअ खालामना हरदो होनबालाय नाहरसै माने भिडिअखौ लिङाव एसे नुहुरग्रोदोंमोन नालाय आङो ओमफ्राय बिहरनाय जादों आरो आङो थ' बिथाङा गोलावै खेबना हरनो रोंदों आंनि भिडिअजों ग्रोब जागोन ओंखायनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामसै आं नायलांबाय थाबानो जाबाय आंखौबो बुंदों बिथाङा मा होनो गरम बन्द'आव फैबानो जाबाय नोंसोरबो होननानै बिराद इजि आरो बिराद माने साज्रां बुंहरबायब्रा आंखौ ओरैबायदि ओमफ्राय आंहाबो मिथिबाय दे होमबा थफ्ला जुखानोसै आङो एकदम जुलाइनि थाखाय फुरा होननानैहाय आरोना थ' सोर थांनो नोंथांमोनहा आंजों अमरनाथ यात्रायावहाय जम्मु काश्मीरावहाय ओंखारखादो आरो दा रेडि फैसाफ्रा थफ्ला लाखा बिथांमोननि केम्प खाथियावनो जोंबो थुमबु खोंनानै थागोन ना मा होनो थ' जेखियानो जादोला आं जाखिनि नुदों नोजाराखौ एसे नोंथांमोनाबो नायलांफाबानो जाबाय आरोना खिजानि गोजोननायबो मोननो हागौ नोंथांमोना आरो नायनो बादोंबाथ' मारगुलिसै आरोना
नुबायना लोगोफोर बेबायदि हख्लाय हसि लामायाव आं बायदिया एकदम थिखिनि बिजौनिफ्राय आसुगुर बिजौसिम मेव मेव सोमबाय थागोन खोमा ख्लाब ख्लाबनो एकदम आरो बेफोरबायदि सुरांखौथ' दा नुफेरदोंना माफेरदों हाफेरनो मोननांगौबाबो दा बायदियाव ख्लाब ख्लाब बै बिजौनि स्रांखौ माला मोनगोनसो जाबाय थागोनदां आरोना भिडिअ'निखौनो इदि मोनगासिनो दं आङो माला स्रां मोनगोन होननानै खम जाम्बिहा नुफेरा खोनाफेरा नालाय आरो माथो होनबावनो आरोना सुनाफोर श्रीनगर सफैबाय नै वेलकाम टू काश्मीर 15 मिनिट नांगौ 20 मिनिट नांगौ दा जोंबो रुम फारसे थांफिनसै थ' जायफोर आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय जाखिनि शेयार खालामदों बेखौनो थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय